गोजोन हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ गोदान खौराङाव बरायबाय। अन्नानै नोंथांमोना बे रादाबखौ जोबजासे नायलां। गिबि खौराङाव दङ, चिरां जिल्ला खुंथाया थांनाय 2 बोसोराव कभिड-19 बेराम गोसारनाय समाव गुदि फरायसालिनि फरायसाफोरनि फरायनायाव खहा जानायखौ सुफुंनो थाखाय DN मुंनि मोनसे सोरखार नङै आफादनि मददजों प्रजेक्ट केटचाप मुंनि मोनसे सुंद' मावबिथांखि लादों। बे मावबिथांखिनि दारै मिड डे मिलनि उनाव माखासे दाननि थाखाय 1 घन्टा फोरोंदेरनायनि हाबाफारि लागोन। बे खौरांखौ चिरां जिल्ला खुंथाया मिथिहोदों। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय सयथुपुराव गंसे नखरखौ नोजोर होना गुलि गावगारनाय जाथाय। हमगार्ड मावफारियानि हेंथायै रायजो राजाफोरनि गोख्रों खुद्रिसारनाय। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय सयथुपुराव मोनसे जाथावथाव जाथाया सोमजिदों। सयथुपुर ओनसोलखौ रैखाथि होनो थाखाय लाखिनाय सासे हमगार्ड मावफारिया रावबो गैयै समाव सासे आइजोखौ मेगन गाज्रि थैफैनायावनो जाथाया सोमजिदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला हमगार्ड मावफारियाजों आइजोनि फिसाया जाथायनि सायाव गोख्रोङै सोंखारिबाय थानाय समावनो हमगार्ड मावफारिया 6 राउन्ड गुलि गावगारो होनना मिथिहोदों ओनसोलनि थागिबि रायजो राजाफ्रा। बे जाथायनि सायाव सानथालि फरायसा आफादनि दैदेनगिरिफ्रा गोख्रोङै संदाननांगौ होनना पुलिस खुंथायनि खाथियाव दाबि दैखांदों आरो हमगार्डखौ सासपेन्ड खालामनो दाबिबो दैखांदों। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। गुजरातनि MLA जगनेश मेपानीखौ क'क्राझार बिजिरसालिनिफ्राय जामिनाव हगारनायनि उनाव बिथांनि हेंथायै बरपेटायाव फिन गुबुन मोनसे केस थिसनबावनायनि थाखाय बरपेटा पुलिसा खानानै बरपेटा लांबाय। गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिनि हेंथायै टुइट खालामनायनि दायाव आसाम पुलिसा MLA मेपानीखौ गुजरातनिफ्राय खानानै क'क्राझाराव लाबोदोंमोन। फिन बिथांखौ पुलिसा एरेस्ट खालामफिनो। इउटुब चेनेलनि सायाव भारत सरकारा गोख्रों नोजोर लाखिदों। मोनद' इउटुब चेनेलखौ भारत सरकारा बन्द खालामबाय। मख'नो गोनांदि भारत हादरनि हेंथायै आरो भारत हादरनि रैखाथिनि बिथिङाव नंखाय खौरां फोसावनायनि गोख्रों नोजोर लाखिना दिनै बैफोर इउटुब चेनेलखौ बेन खालामो नरेन्द्र मदिनि भारत सरकारा। मिथिनाय बायदिब्ला भारत हादरनि रैखाथिनि बेलायाव जेब्लाबो नंखाय खौरां फोसावना सुबुंफोरनि बेलायाव गोनो गोथो खालामनाय पाकिस्तान हादरनि मोनद' गेदेर इउटुब चेनेलखौ भारत सरकारनि बिथोनाव गुगोलआ बन्द खालामो। बेल' नङा, भारतनिबो 10 इउटुब चेनेलखौ बेन खालामदों। मिथिनाय बायदिब्ला बैफोर चेनेलाबो नंखाय खौरां फोसावना समाजाव हिंसा गुलाय गुजाय थासारि सोमजिहोनायनि अजदाव बन्द खालामो भारत सरकारा। दानिया फैदो जोबथा खौराङाव। बर' हारिमुखौ गुबुंले खालामग्रा देबजित बरानि हेंथायै दुलाराय बर' हारिमु आफादा 48 घन्टा समनि गेजेराव निमाहा बियाब्ला थानायाव FIR थिसनगोन होनना गोख्रों हुमखि होदों। माखासे सान सिगां बर' हारिनि हारिमु दोरोङारि मोसानायखौ लाजि फोनांनायनि सायाव बर' हारिमु आफादा गोख्रों जादों। बर' हारिनि हारिमु रैखा खालामनो बयबो बर' हारिनि दैदेनगिरिफोरजों लोगोसे मोनफ्रोमबो दल संगठनफ्रा खामानि मावनांगौ होनना दुलाराय बर' हारिमु आफादा बुंदों। दुलाराय बर' हारिमु आफादा मैया दाखालिनि बर'नि दाहाल थुंग्रि सिबनाय मोसानाय ससियेल मिडियायाव गोसारनाय भिडिअनि सायाव दुखु मोननाय फोरमायदों आरो बुंबावोदि फिन बिदि दाजाथों होनना। बेफोरबायदि गोरोन्थि मावबावोब्ला इयुनाव बिसोरनि सायाव गोख्रों राहा लागोन होननानै खौरांगिरि मेलनि गेजेरजों बर' हारिमु आफादा बुंदों। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गासिनिसिमबो साबायखर आरो गोजोन हामलायनाय थाबाय।